बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया। मैयासो जालांनाय जोंहा कारिगावआव माने आबसु अफिसखौ बुख्रुबनायनि सायाव आबसुनि प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिया मा बुंदों जों नायलांनि रायजोफोरना। माने बुंनाय बायदिबा आरोखि ना, जोंहा बाथाखौथ' बयबो नोंथांमोना सिनायखायो, रायजो राजाफोर बयबो सिनायो। दा बिनि दैदेननायाव जादों बा बिनि हान्जानि मानसिफ्रा थांनानै बुख्रुबदों होननानै बुंदों आरोखि ना। बेजों लोगोसेनो बिपिएफनि माखासे गोबां सुबुंफोर दं होननानै फोरमायदों आरोखि। दा जेखि जाया रायजोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन जाथाया माब्रै जादों, ओमफ्राय बे जाथायजों सोर लोब्बा दङ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन आरोखि। दा आंनिफ्राय खावलायनाया बेसो, माने जोङो गावजों गावनो बेबायदि जालायबाय थायो आरोखि ना। बेबायदि जालायनाया आंनि थाखायब्ला मोजां नङा आरोखि। बेबायदि जानो नाङा। इलेकसननि थाखाय बेबायदि जादों होननानै सन्देह खालामजायो आरोखि ना। दा जेखि जाया आं गोबां बुंला रायजोफोर, माने खोथाया बुङोबा लावलाङो आरोखि दै। माने आं बुंबाय थाला, नोंथांमोनानो बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोखि। आं दिनै देखायलांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि कारिगाव दालाइ एबसु अफिसाव दङ। मैया बेलासियाव जि बिसायख'थिया गोजोनै जोबखांनायनि उनाव बेवहाय मोनसे थासारि सोमजिखांदों। बिथांमोना गोबां माने बिपिएफनि लाइमोन हान्जा आरो बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आन्सलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बेहाय न' दङ आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि, 40निफ्राय 45थासो गारिया इलेकसन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं? आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोनदों बेखौ बुलांदों। आरो बिनि उनाव बिथांमोना बै रायजोफ्रा जाय जायगायाव बिपुलनि न'खौ बेंनानै दंमोन, बेवहाय बिथांमोना बिथांमोननि फारसे नांलायफिननाय, बिथांमोनजोंहाय बावहाय माने जि गाग्लोबनाय, रायजोफ्रा होख्रां होरसि खालामहरो। आरो बिनि उनाव बिथांमोना रायजोफोरखौ अन्थाइ खुबैनाय, बाथुल गावनाय, बेबादि मोनसे अबस्था जादोंमोन। आरो बेखौ रायजोफ्रा खुनु पद्दाय लुबैया जे बे ओनसोलाव दावराव खालामफैयो। दा बेवहाय दावराव खालामनो फैग्रा हान्जाफ्रा बेबादि बेलासियाव मानो मोनायावहाय बिथांमोना हग्राव हसि एफाबां बुरजा गारि लानानै मा उद्दिस्य' दावराव खालामनो नङाबा? दा बेखौ खुनु रायजोफ्रा लुबैया। बिनि उनाव बिथांमोना लोगो लोगोनो 8:30सो समाव बिथांमोना नैबे जों गसंनाय जायगायाव कारिगाव इउनिट एबसु अफिसखौ बिथांमोना अन्थाइ खुबैनानै बुफायला बुसायलि खालामनानै जोंनि गायना थानाय गोथार एबसुनि फिरफिलाखौबो बिथांमोना सिमफायलाङो। आरो बेनो फोरमान जे दिनै बे कारिगाव हालामाव दावराव खालामनो नागिरग्राफ्रा सोर, बेवहाय दिनै जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा मिथियो आरो जोंनि एबसुनि मावथिफ्राबो मिथियो जे कारिगाव आउटपस्टनि खोलाहा थिग बेवहाय मोनसे इयुथ बिपिएफ अफिस दं। बेयाव थानाय सेंग्राफोर, लोगोसे बायजोनिफ्राय लैहोर लैहोर फैनाय, गारि मथर लानानै फैनाय बाथानि लिडारशिपाव बिथांमोना फैदों। आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों, नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि, नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय। आरो बेखायनो जोङो नोंथांखौ खावलायो जे बेबादि गुलाय गुजाय दावराव दावसि खालामनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै नोंथांमोननि बे अन्थाइ गिदिर गिदिरजों खुबैनानै जोंनि अफिसाव आक्रमन खालामनाया फोरमान खालामबावदों जे नोंथांमोना बे कारिगाव हालामाव गोजोनखौ लुबैया। मानोना जाय दान मोननै मोनथाम सिगाङाव बाहाय मोनसे जाथाय जाना थांदों, बे जाथायाव जोङो बयबो बर' सावथाल कारिगाव रायजो जानायफ्रा गोजोनखौ हास्थायनानै बेवहाय खुनु गन्दगल जानायखौ जों लुबैयाखै आरो बिनिफ्राय जों हेंथा खालामबोदों। नाथाय दिनै आरोबाव नोंथांमोना बिदा फंबाय बर'फोरनि गेजेराव इलेकसन जोबखांनानै बेबादि सिगि सख' खालामनानै बुफायला बुफायलि खालामनानै दिनै बेबादि दावराव दावसि खालामनो नाजानाया बे मोजां जायाखै। आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि बेबादि बर' माहारिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो नागिरनाय थासारिखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ। आरो बर' माहारियाव बेबादि दिनै जि मोनसे गोजोन परिबेस दङ, नोंथांमोना बेखौ लानानै गेलेनो नाङा। आरो नोंथांमोना जेब्लायबो दावराव दावसि खालामनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनो नाजानाया बियो मोनसे खैसार, आरो जायखौ लानानै दिनै बर' हारिया बेखौ मुगैबोबाय, बेखौ नासयबोबाय। आरो नोंथांमोना गोदानै जुदि बेबादि सृष्टि खालामनो नाजायोबा बियो मोजां जानाय नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावख'खौ जाय नोंथांमोना अन्थाइ आक्रमन खालामनानै बुफाय बुसि खालामबाय, बिनि सायाव केस होनाय जागोन। आरो नोंथांमोननि बेबादि मन'भाबखौ नोंथांमोना सोलायनांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायहरो। मानोना हरनि समाव रावबो मोजां मानसिया, रावबो मोजां गोसोनि सुबुङा। गारि मथर होंगो दोंगो लानानै बेबादि बुफायला बुसायलि खालामनो गोसो जाया आरो बियो बर' हारिनि थाखाय दिनै साननो गोनां। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जों नोंथांमोननि बेबादि आखलखौ हेंथा खालामलांगोन आरो जोङो नोंथांमोन बेबादि आखलनि हेंथायैबो जोङो जुजिलांगोन आरो जों गोजोन परिबेस लाखिनायाव बयबो रायजो आइ आफानि मददजों जों अरायसम आवगायलांगोन। आरो बेवहाय नोंथांमोना फिन फोरमान गालांबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ नोंथांमोना बुफायलांनानै अराय नोंथांमोना जोंनि एक्जिस्टेन्सनि सायाव, माहारि आफादनि एक्जिस्टेन्सनि सायाव आरो बिसायख'थिखौ दहाय खालामनानै नोंथांमोना दावराव दावसि खालामनानै भट आदाय खालामनो नाजानाया दिनै बे नोंथांमोननि एइबारनि एमएलए इलेक्सनाव नोंथांमोना बेखौ फोरमान खालामलांलायबाय। आरो बेखायनो उननि समाव जोंबो साबधान जागोन, उननि समाव नोंथांमोनाबो बिनि फिननायखौ नुगोन आरो रायजो राजाया बिनि फिननायखौ गनतान्त्रिक भाबै अलरेडि मैयानि गोजोनै जालांनाय बिसायख'थियाव बिथांमोना होलांबाय। आरो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जे बेबादिखौ खुनु फरजाय रायजोफ्रा एक्सेप्ट खालामा। आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै नोंथांमोननि सायाव आरो बर' माहारिनि गेजेराव नोंथांमोनखौ बिसार खालामनो थाखाय जोङो फोरमायो, जाहाथे उन समाव बेबादि आरो खुनु दावराव दावसि जाफिना। जों बेखौ लानानै पुलिस प्रसासनखौ खावलायगोन आरो पुलिस बिफानखौ खावलायगोन जे बिथांमोना बे कारिगाव ओनसोलाव सेफटि सिकिउरिटि आरो गुबुन गुबुन राहाजों इनभेस्टिगेट खालायनांगौ, जाहाथे दायनिगिरिफोरखौबो हमनायनि सुजुगजों हमनायनि राहा लानो थाखाय जोङो पुलिस प्रसासनखौ खावलायो। जाय थारं एरियायावहाय बिथांमोना गन्दगल खालामबाय, अन्थाइ खुबैबाय, बाथुल गावबाय, बिनि अन्थाइ बिथांमोननि अन्थाइ खुबैनाय बाथुल गावनायाव गामिनि साथाम साब्रै सुबुङा जखम जादों। सासेया खर'आव आघात मोनदों, मेगनाव आघात मोनदों। आरो बेबादिनो जों मिथिनो मोनबावदोंसो जे बेवहाय बिथांमोना एयार गान गावदों आरो एयार गाना मानसि गावनायनि नङा, बिथांमोनाथ' आसल गानखौनो गावगौमोन। दा दिनै बेखायनो जोङो साबधान खालामदों पुलिस प्रसासनखौ जे बिथांमोना एयार गाननि नामाव आसल गानखौ गावनो सुजुग मोनाखै, नाथाय तामुलपुराव आसल गानखौ गावलांदों। दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबादि मोनसे थासारिनिफ्राय जों गासै आइ आफा रायजो राजाफोरखौबो जों सांग्रां खालामहरो, जाहाथे खुनु पद्दाय बड'लेण्ड ओनसोलाव बेबादि मोनसे सुजुग सुबिदा दामोनथों आरो बिथांमोन बायदि सुबुङा खुनु जायगायाव केम्प खालामनानै थानाय बेबादि मोनसे थासारि मोननो नाङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जों नोजोर लागासिनो दं। बिथांमोना मोनब्रै मोनबासो जायगायाव बेबादि केम्प थायो इलिगेलि, जों मिथिगौ रामफलबिल हाथायावबो दङ आरो नैबे बिसमुरि ओरैहाय कारिगाव एरियानि सिंजायबो दङ आरो बेजों लोगोसे नैबेहाय कारिगावनि जि इयुथ बिपिएफ केम्प दं, बिथांमोना इलेकसन समाव आरो गुबुन गुबुन बेबादि सिटुवेसनखौ क्रियेट खालामनो थाखाय, बे जाथाय खालामनो थाखाय बिथांमोना जमा जायो, बेखौ जों मिथिगौ। आरो बिनिखायनो दिनै पुलिस प्रसासन आरो गासै रायजो राजाया बिथांमोनखौ नोजोर होनाया मोजां।